इभेन बर' बे सानसुमा खुंगुर बसुमतारी डक्टर माने दिननाथ बसुमतारी इभिएमनि दारैसो देरहादों होनदों बेफोर माने मा होनो जाम्बानि बाथ्रा रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर आं दिनैहाय साथाम साब्रैसो सुबुंनि बिसय माखासे बाथ्रा बुंनो सानदों जों गिबिसिनथारावहाय दानि आबसुनि आफादगिरि नीलकान्त गयारी सारनि बुंनायखौ फंनैसो बाथ्रा खोनासंनानै लाग्रोगोन नैथियावहाय दावराव देख्रेब बायदि सासे गोसो गाज्रि सुबुंनि सायाव जोङो बाथ्राखौ सावरायलायगोन थामथियावहाय बिजों लोगोसे जोङो बिनिनो लोगो गोसो गाज्रि खुगा खायलें अमर सिंह ब्रह्मनि सायावबो जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन दा बिसोरनि गेजेरावनो जोङो दिनैनि समावहाय सावरायलायनाय जागोन लोगोसे जों सरजाबफागोन आसाम एसेम्ब्लिनि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनि सायावबो जोङो सरजाबफानाय जागोन रायजोफोर बे समाव नोंथांमोना खोनासंग्रो आबसुनि दैदेनगिरि नीलकान्त गयारी सारा मा बुंदों बे आयदाया एसे सिरियास मेटार जानानै दङ जोंनि मानिजाथाव आफादगिरिया मैया बिथाङा क'क्राझाराव मोनसे प्रेस मिट खालामदों आरो बेजों लोगोसे जों मिथिनायाव माने आसाम सरकारनि जि टेक्सट बुक प्रडाक्शन माने मा होनना बुङो कमिटि बिथांमोना जेरैबायदि बर'नि बिजाबफोरखौ थाब माने राव सोलायनायनि खामानिखौ माने साफायनो हरनांगौमोन बेयाव एसे लेट जादों बेनि गासैबो टेक्निकेल जि प्रब्लेम बेखौ जों साननैसोआव क्लियार जागोन बेयो मा जामारदों खिन्थु आं दिनै नोंथांमोननि मिडियाजों बेखौनो बुंगोन जे जों बे आयदायाव बिराद सिरियास आरो बबे एंगेलाव मा जामारदों बिजाबनि बेलायाव मा जानानै थादों सोर मा खालामदों जों बेखौ गासैखौबो नायबिजिरगोन आरो नायनानै जाहाथे फरायसाफ्रा फरायसालिफ्राव थाबैनो बिजाबखौ मोननो हायो बेनि थाखाय जों राहा खालामगोन जोङो बिफानारि मा होनना बुङो बेखौ जे मावख'गोरा दिसपुराव बिथांमोननो जोङो थाबैनो जिरायगोन आरो बेखौ जोङो बिजाबफ्रा जाहाथे सौहैयो बेखौ जोङो नोजोर होगोन फरायनायनि जेंना बर' जातिनि सायावहाय आसाम सरकारनि बिमा बाथुल नोजोरजों नायनायनि जेंना फारसेथिं बर' लिडारफोरनि बर' हारिनि सायावहाय नोजोर होयैनि जेंना दा फारसेनिफ्रायनो नारसिन जानो थांगासिनो दङ बर'आ नारसिन जानो थांगासिनो दङ ए टु जेड बे समावहाय बर' जातिया जेंनायाव गोग्लैगोन बेखौहाय नोंथांमोना नायलांबायल' थादो रायजोफोर आंथ' साधारन सासे इउटुबार रायजोफोर मिथिबायना आं माथ्र बाथ्राल' बुंनानैहाय होनो हायो नाथाय आं जेबो मावनो थाखाय आंहा जेबो गोहो गैया थेवबो आङो साननो हारि हिसाबै सासे बर' फिसा हिसाबै जों माबायदि जानांगौ आरो जोंनोहाय जुदि सेपारेट स्टेट नांगौब्ला जों माबायदि जानांगौ बेखौहाय जोङो साननो रोंनांगोन रायजोफोर जुदि साननो रोङाब्ला दानिफ्रायनो नायनानै लाखादो बर' जातिनि सोलोंथाइनि बेलायावहाय मा नारसिनगासिनो दङ बिजाबखौनो एभेलेबेल होनो गोसो गैया साबजेक्टफोरखौनो बर'नि मा होनो हेन्ड राइटिं सोसननानै होनो गोसो गैया बर' मिडियामावहाय सोसननो गोसो गैया अब्ला दिनै आबसुनि दैदेनगिरि इउपिपिएल पार्टिनि सीएम आरो मा होनना बुङो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सार बिथांमोना बर'नि फरायनायनि सायावहाय गोबां नोजोर होनानै खामानि मावदोंमोन नाथाय रायजोफोर नै बिसोरबायदि गोसो गाज्रि बोरायफोर थानायनि थाखायनो दिनै बर' जातिया धंसबो जानो थांगासिनो दङ दिनै बिसोरबायदि बोरायसा मानसिया आबसुखौ पार्सनेलि मानो एटेक खालामदों मानि खारनै अमर सिंह ब्रह्मआ एनडिएफबिखौ सैया अमर सिंह ब्रह्मआ सानजाहा रायजो जानाय रायजो राजाखौ सैया अमर सिंह ब्रह्मआ इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारखौहाय सैया बेनि खारनावनो दिनैनि समावहाय जोंनि बर' हारिया अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ रायजोफोर आरो फारसेथिं
अमर सिंह ब्रह्मआ बिटिआर एकर्ड सावग्रा सासे गियान गैयै मानसि बियो हारिनि सायावहाय माब्लाबाबो सिन्था खालामै सासे अर सावनानै होग्रा नंखाय बाखाय बाथ्रा बुंनानै होग्रा सासे खुगा खायलें खायलें बाथ्रा बुंबाय थाग्रा मानसि बियो मिथिबायना ओरै फारसेथिं दावराव देख्रेबा आबसुखौ पार्सनेलि मानो एटेक खालामो दावराव देख्रेबमोन बायदि मानसि थानायनि थाखायनो बेसोर बायदि गाज्रि मानसि थानायनि थाखायनो इउपिपिएल पार्टिया सापर्ट मोनाखै एनडिएफबिनि जारिमिन सोरजिनांगौआ फेलें जादों एनडिएफबिफोरनि मानो एकर्डखौ मावफुंनांगौआ बेसोर बायदि मानसि गाज्रिफोरनि थाखायनो फेलें जादों रायजोफोर मिथिबायना बिटिआर एकर्डआ मानो मोजां नङामोन बिटिआर एकर्डआ मोजांमोन नाथाय बेसोर बायदि सयतान मानै गोसोनि मानसि थानायनि थाखायनो जोंनि बर' हारिया धंस जादों आरो धंसबो जानो थांगासिनो दङ दिनै बर' हारिया पुलिस पावारखौहाय गैयाब्लाबो दिनै बर' जाथिया पावारखौ लानानै बिसोरखौहाय लाफानानै खामानि मावनो नागिरदोंमोन इउपिपिएल पार्टिया मिथिबायना नाथाय बेखौहाय नेगेटिभ साननानै नेगेटिभ बुजिनानै बिसोर बायदि बोराय मानसिनि खोथाखौ बर' जाथिया खोनासंनानै दिनैनि समावहाय अलखदाव फैदों आरो अलखदाव जानो थांगासिनो दङ बर' जाथिया मिथिबायना जुदि नोंथांमोना बर' हारिनि हा हुखौहाय जुदि रैखा खालामनो साननोमोनब्ला मानो एसटि जासिग्राखौ सापर्ट खालामखो नोंथ' दिनैहाय हाग्रामा महिलारिखौल'सो सोंखारिबाय थागोन हाग्रामा महिलारिनि सायावहाय नोङो दिनैहाय मानो आसा खालामबाय थागोन बाथ्रा बुङै रायजो राजानि सिगाङाव नाथाय हाग्रामा महिलारिया जोंनि बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौहाय मावगोनखौ माब्लाबाबो नुहुराखै रायजोफोर मिथिबाय दा बिसोर सानै मानसिफोरनि थाखायनो बर' जातिया धंस जानो थांगासिनो दङ नंखाय नंदोंब्ला नायलां नोंथांमोना दिनै एनडिएफबिआबो जेंगासिदों एनडिएफबि एक्स एनडिएफबि फरामनि मानसिफ्राबो जेंगासिनाय जोङो नुनो मोनदों एनडिएफबिनि जारिमिन थाया बिपिएफआ थाबाय थायोब्ला एनडिएफबिनि जारिमिनबो थाया एनडिएफबिआ नामबो थानाय नङा खुनु जेबो मुराबो थानाय नङा एनडिएफबि पार्टिया मिथिबाय दा बेखौनो लुबैदों दावराव देख्रेबमा अमर सिंह ब्रह्म मोना बेखौनो जाजानो लुबैदों बिश्वजित दैमारि मोना मिथिबाय दा आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरि बिश्वजित दैमारि हारिखौ नागारनानै गुबुन पार्टियाव हाबहैनाय दा बिसोरो बेखौनो लुबैदों एनडिएफबिआ माब्लाबाबो जय दाजाथों एनडिएफबिआ माब्लाबाबो दा गोसोखांजाथों बेखौनो लुबैदों गनोसै समावहाय जेलनिफ्राय बख'नोसै समावहाय एनडिएफबिफ्रा गावस्रा गावस्रि जानानै सोरबाया बिपिएफआव हाबनानै सोरबाया एपिबि पार्टि दानानै सोरबाया उल्थां फाल्थां खामानि मावनानै एनडिएफबिआ जेलाव थाथिनो गोनां जादों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बिसोर बायदि मानसिया जुदि बेबायदि खोथाखौहाय जोङो खोनाबाय थायोब्ला बिसोरनिफ्राय जों बर'आ जोबस्रांगोन रायजोफोर मानोना बिपिएफनि लिडारफ्रा हारिनि थाखाय सानना आरो मावनो गोसो गैया बुंगोन बिसोरो हारिनि थाखाय खामानि मावनायनि हा हुनि बाथ्रा बुंगोन बिसोरो नाथाय दिनैसिमहालागै बहाथो हा हुनि बाथ्राया दिनै एसे गाबोन एसे दिनै सानसे गाबोन सानसे ओरै एहे हरै एहे ओरै एहे हरै एहे डायलग होयै समा बारलांगासिनो दङ बर' रायजो राजाफोरनिया बेबायदि सिएमखौनो नोंथांमोना लुबैदोंमोन दा नायलांदोब्रा जोबजासे नायलां आं सिदा बुंखायो एनडिएफबिआथ' गखाया बे थांखा रायजोफोर मानोना दावराव देख्रेबा एनडिएफबिखौ सैया अमर सिंह ब्रह्मआ एनडिएफबिखौ सैया प्लास सानजाहानि सनितपुर गहपुर बिश्वनाथखौहाय सैया बिसोरखौ बर' होननानै साना अमर सिंह ब्रह्मआ बेनिखायनो बिसोरबायदि मानसिया दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जेंना सोमजिहोबाय थानाय जोङो नुनो मोनदों जेराव दावराव देख्रेब गसङो बेयावहाय दावराव दावसिया जाखायोखा दावराव देख्रेबा दावराव सोमजिहोग्राखा मिथिबाय रायजोफोर इउपिपिएलनि समावहाय गोबां दावराव खालामनानै होनो नाजाग्राया बे दावराव देख्रेबानो
साख्रिखौ सिन्थायनो केस होग्राया बे दावराव देख्रेबमोनानो मिथिबाय दिनै आरोबाव मा गावसोरखौहाय साधु दिन्थिफ्लानानै रायजो राजाखौ फुस्लायनो नागिरदों आंलाय सिगांनिफ्रायनो बुंबोखादों दावराव देख्रेबमोन बायदिखौहाय पाब्लिकआ होसोनांगौसो होननानैहाय नाथाय जोंनि पाब्लिकआबो मोजां नङाना माखासे पाब्लिकआबो उदैनि थाखायल' सानग्रा गोजासोना बेनि थाखायनो बर'आ गोजावगासिनो दङ एनिवे गाइस माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो आंनि बे बुंनाय रावखौहाय जातिनि सेन्टिमेन्ट थानानै बाथ्रा बुंनायनि थाखाय माखासे बबेयावबा गाज्रि भाषाबो थांलाय लांनो नागिरो बिनिखायनो माबा मोनसे गाज्रि जाबायब्ला निमाहा होब्लानो जाबाय नाथाय दावराव देख्रेबमोन बायदि मानसि थायोब्ला बर'नि गेजेरावहाय माब्लाबाबो गोजोनना थाया गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि